नोंथांमोननिसिम आङो गिबियावनो दिनै 14 सेप्टेम्बरखौ लानानै जिथुनाखि एनडिएफबिनि मुंख्लं सान बेखौ लोब्बा लानानै नोंथांमोनखौ आं दिनै आंनि मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे दिनै बारग' धेमाजि जिल्लानि जानानै आं नोंथांमोनखौ बर' रादाब बुथुमगिरि हिसाबै गिबियावनो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ खोथाया दिनै 1986 निफ्राय जोनोम जानानै एनडिएफबिआ जाथि माहारि हारि आफाद बासियालासेनो दिनैसिम मुंख्लं सानखौ फालिबोबाय थादों। थांनाय 2020 नि जिथुनाखि 27 आव रेकर्ड जादों भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बर' माहारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो लोगोसे जोंनि आउट अफ बिटिआर आव BKWC नि गेजेरजों जोंहा मोजां मोनसे सुक्ति जाना थांदों। दिनै सुक्ति जाखांनायनि दिनै 2 बोसोर जाबाय। 2 बोसोर जानानै थांबाय। दिनैसिमबो जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै दिनै जोङो मुंख्लंफोरनि बिहोमाया जोंहा धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै खम नङा। दिनैहाय जोंनि धेमाजि जिल्ला मुंख्लं हाबाफारि हिसाबै बा जोंहा हिसाब मथेहाय सुबुङा जोंहा गासै एनडिएफबिनि आमोलाव मुंख्लं जानाय जिथुनाखि सुबुं अनजिमाया जाहैदों जोंहा 29 निफ्राय 30-31 इसिनियाव लागै जाहैगोन आरो जिथुनाखि जोंनि मोनदांथि आरो जोङो आफाद सुक्ति जायैनि सिगां जाफोर जोङो सानमेट जोङो होदोंमोन बेखौ लानानै दिनै जोङो बुंनो हायो आरो। बेनिफ्राय दिनैनि सानावहाय जोंनि एनडिएफबिनि जिथुनाखि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ लोब्बा लानानै दिनै आङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो जोंनि गाहायै सिगनेटरिफोर आसाम सरकारनिफ्राय लानानै बा बिटिआर सरकार बा भारत सरकारनिफ्राय लानानै आं दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै बेखौनो मेसेज हरनो सानदों जाहाथे जोंनि मुंख्लंफोरनि बिहोमा अबदान होनाया जाहाथे धेमाजि जिल्लानि जानानै जाहाथे जोङो सनानि हांखोजों लिरना दोनजायो बै मुंख्लंफोरनि नामाहाय बेखौ आं बिटिआर गभर्नमेन्टनिसिम खावलायहरदों। मोनखौबो जाहाथे जोंनि धेमाजि जिल्ला एनडिएफबि मुंख्लंफोरनि थाखायबो जाहाथे बिहोमाया जोंखौबो बिहोमा होयो आरो बिहोमा होनायनि गेजेरजों जाहाथे जोंखौ धेमाजि जिल्ला हिसाबै मुंख्लंफोरनि मान मर्यादाखौ जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो लाखिनो हायो जोंनि लिडारफोरनि दैदेननायाव आरो बिटिआर गभर्नमेन्टनि जि हाबाफारिफोर दङ आरो भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि जिथुनाखि मोनब्रै आफाद आरो एबसु जों आरो लोगोसे BKC बेजों फैफानाय जिथुनाखि दफाफोराव जोंनि एनडिएफबिनि आरो मुंख्लंफोरनि जिथुनाखि क्लजफोर दङ बेफोर क्लजफोरखौहाय जाहाथे थाबैनो मावो आरो मावनानै जाहाथे मुंख्लंफोरनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन मोनहैयो आरो सनानि हांखोजों लिरनानै दोनजायो बेखौ आङो आसा खालामदों जोंनि धेमाजि जिल्लानि आङो सासे बारग' एनडिएफबि जानानै बेखायनो दिनैनि सानखौ जोङो मुंख्लंफोरखौ जोङो मान होनानै दिनैनि 14 सेप्टेम्बरखौ जोङो फालिनाय जादों आरो आं बेखौबो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौबो खावलायनो सानो जोङो थांना थासान्दि जोङो मुंख्लं सानखौ जोङो फालियालासिनो थानो हानाय नङा। जोंनि मुंख्लंफोरनि बिहोमाखौ जों बावगारनो हानाय नङा। मुंख्लंफोरनि बेसेन थै होनायनि गेजेरजोंसो दिनैहाय जोङो माहारियाव मोनसे जोङो थासारि जोङो सोमजिहोनो हादों। बेखायनो मानाव गेदेर सारमोन आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जिथुनाखि दैदेनगिरिफोर दङ आङो फिन खावलायबावदों जाहाथे जोंनि धेमाजि जिल्ला जोंनि मुंख्लंफोरनि आरो जोंनि जिथुनाखि मोननांगौ राइटफोर दङ बेफोरखौ जाहाथे माने जोङो थाबैनो खामानिखौ मावो आरो जोंखौ आउट अफ बिटिआर हिसाबै नासयनानै दोननायखौ जोङो मोजां मोना। मानोना आङो दिनैहाय रोखायै बुंदों जोङो बबेबा बिटिआर नन बिटिआरनि खोथा फैया अल जे बर' हिसाबैनो दिनै सुक्तियाहाय जानानै फैदों। बेखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आं खावलायो जाहाथे बिटिआर बा नन बिटिआरनि खोथाखौ बुंबाय थानाङा मानोना बिटिआर आरो नन बिटिआरनि गेजेरजों जोंहा माहारियाव माखासे जेंनाया मोनसे समाव गोसारनो हागौ मानोना बै बिटिसिनि नैबे माबा आउट अफ बिटिआरनि होननायनि सिन्था धारनाखौ लानानै जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ बा बिटिआर गभर्नमेन्टनि जायफोर माने दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो बिसोरो जाहाथे माने आउट अफ बिटिआरनि होननानै जोंखौ नासयनानै दोननाङा बेखौबो आं दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों आङो दिनै फोरमायहरदों। गिबियावनो बड' रादाब बुथुमगिरि गासै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थाबाय। दिनै एनडिएफबिफोरनि 33थि मुंख्लं सान फालिनाय
असम गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै जायफोर बिर जोहोलावजोफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि सेराव बिबार दायसे बावनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आसा खालामो बिथांमोननि सोरगोआरि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो जोंखौ हारिनि थाखाय खामानि मावनो साहस होयो। आरो दिनैनि बे मुंख्लं साननि गेजेरजोंनो जों खावलायगोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, मानोना जोंनि गेजेराव एकर्डनि उनाव जेब्ला 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मोनसे बर' गोजोन गोरोबथा जादोंमोन, बेयाव NDFB नि मोनब्रै फेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव जा आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव जा मोनसे गोरोबथा फैबाय, बे गोरोबथानि उननिफ्राय जोङो माखासे बिथिङाव आफादफ्रा गोरोबलायबायबो आरो बिथांमोननि NDFB फोरनि गेजेराव मोनब्रै फेक्सन जानानै खामानि मावबाय थादों आरो बिनि गेजेरावबो मोनसे मोननै गोरोबलायबाय थादों आरो गेजेराव गावस्रानाय जाफिनबाय थादों। दा बे बेलायाव जोङो बर' फरायसा आफाद हिसाबै खावलायगोन जाहाथे बिथांमोना खौसे जानांगौ, खौसे जानानै खामानि मावनांगौ आरो जाहेथु एकर्डनि जा मोनसे MOS आव माखासे खामानि मावनांगौ दं, बे बेलायाव जोङो खौसे जानानै खामानिखौ मावफुंबासो जोंनि जायफोर दफाफोर दं बे दफाफोरा जाफुंसारगोन बेखौ आसा खालामो। आरो लोगोसे बेजों लोगोसे नैबे बाथ्राखौबो खावलायगोन जोङो जाहेथु मारटियार्सफोरनि थाखाय जा मोनसे एक्रेसिया होनाय बे हाबाफारिखौ थाबै मावफुंनांगौ। लोगोसेयैनो NDFB नि बिथांमोननि मावथिफोरनि जा मोनसे रिहेबिलिटेसन, बे रिहेबिलिटेसनखौ मावफुंनांगौ। दा बेखिनिखौनो जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खावलायगोन। बेवहाय आं गुरै खावलायबावगोन, दिनै जोङो गबिन्द आरो जोंजों दिनै बेवहाय सारेन्डार आरो गबिन्द दिनै बे मोननै ग्रुपआ दंमोन दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायाव। बेनिफ्राय दिनै धीरेनाबो एक्सट्रायै खुंदों होननाय खोनादों। दा बिदि एक्सट्रा खुंनायखौ जों बाजायाखै, नाथाय इयुनाव खामानि मावनोब्ला, इयुनाव जुदि समाज जौगानाय खामानि मावनोब्ला जाहाथे खौसे जायो, खौसे जाबासो इयुनाव दावगानो हागोन। जोंनो जुदि खौसे दिन्थिनो हायाबा दिनै जों गामियारि सुबुंफोरखौ जों मा बुजायनो हानो, बा गामियाव थानाय जायफोर उन्दै उन्दै गथ'फोर दिनै बेफोरखौ जों मा होननानै बुजायनो हागोन, बेफोरखौ एसे सिन्था खालामलायनाया मोजां। बेनिखायनो फिन खेब दिनैनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे आंनि खावलायनायखौबो आं जे खौसेयै जानांगौ होननानै बुंनायखौ जाहाथे नोंथांमोनाबो एसे सानलायलायो, बेखिनिखौ खावलायनानै आंनि फिन खेब बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावनानै आरो दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायाव नोंथांमोना बेवहाय नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो, नोंथांमोननि बे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।